इमोशनेल सेक्सुअल जि लुबैनाय बेबो आनकन्ट्रल जायो बै समाव बिराद माने सेक्सुअल लुबैनाय जायो बिथिङाव जोंहा गोबां आफादफोरा खामानि मावगासिनो दङ आरो हमनायखौबो आं नुगासिनो दङ आं साबायखर बावदों बिथांमोननिसिम आं फरायसाफोरखौ बुंगोन हाबा जानो थाखाय हाखु दाखु जानांगौनि जेबो गोनांथि गैया हाबाया जाखागोन नों इस्टाब्लिश जाग्रोनांगोन मोनसे बाथ्राखौ मिथिनांगोन जे दानि समाव ओरैबायदि जागासिनो दङ सोरबा सासे मानसिया नोंखौ मिनि बाला बाला आखाइ फायखन फायखन लेंहरदों ओरै फैलाय फैलाय फै होननानै खिन्थु बिनि आखाइ फायखन फायखन लेंहरनायाव मा जादु दङ मा मोन्थोर दङ मा हायना मुलि दङ मा पलिसि दङ मा कनस्पिरेसि दङ बेखौ नों बुजिनांगोन बिनि आखाइ फायखन फायखन लेंहरनाय बिनि मिनि बाला बाला मिनिनायाव नोंनि फिउचार गैयाबो जानो हागौ बेनिखायनो सोरजोंबा लोगो जानाय समाव हठाৎ करै सोरखौबा गोसो थोफ्लांनाय बेबादि जानाङा गोनांथि गैया मोनखागोन बयफ्रेन्डखौ मोनखागोन गार्लफ्रेन्डखौ मोनखागोन हाबाखौ नों जाखागोन आरो हाबा जानायनि बेलायाव जे समाज बेबस्था मोनसे दङ हाबा जुदि जानो सम जाबायब्ला बा सोरखौबा गोसो थोदोंब्ला थांथारनो गोसो जादोंब्ला आं बुंगोन बिनि सिगाङाव नोङो बिमा बिफानाव सोंग्रो बिमा बिफाया मोजाङै मिथिगौ बिथांमोनहा एक्सपिरियेन्स दङ माबायदि समाव हाबा जानांगौ सोरजों हाबा जानांगौ जोंनि बर' हिन्जावसाफ्रा जोबोरै आलाय सिलाय जादों गोजानाव थांनानै सोरजोंबा बुरखायजानानै आरो बे समाव माने साननायफ्रा मा जायो आं दहायनो बुंदों इमोशनेल सेक्सुअल जि लुबैनाय बेबो आनकन्ट्रल जायो बै समाव बिराद माने सेक्सुअल लुबैनाय जायो आरो बेनि थाखायनो जे रिलेशनशिपआव फैनाय बेबादि बाथ्राखौबो सानफ्लाङो थ' बेफोरनि थाखाय नोङो हेभ पेसेन्स नों थानांगोन जे जोंनि गरायखौ जोंनो हमनांगोन हल इउर हर्सेस माने जोंनि गरायखौ जोंनो हमनांगोन माने बि पेसेन्ट नोंनि जिउआबो बेसेन गोसा जों बयनिबो जिउआबो बेसेन गोसा बेनिखायनो जाहाथे बेफोरबादियाव आन्दाया बबेबा जायगायाव थाहैदोंब्ला गोजान जायगायाव थाहैदोंब्ला बै जायगानि बर' एस'सियेसन दङ दिल्लीयावनो थां गुवाहाटीयावनो थां जेरावखि थाङा मानो मोनसे एस'सियेसन दङ सेफटि एन्ड सिकिउरिटिनि थाखाय आं सानो फरायसाफ्रा जुदि माबा मोनसे साख्रि मावनो थांदोंब्ला फरायनो थांदोंब्ला बै एस'सियेसननि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै बिथांमोनजों टाचआव था बे आंनि हांख्रायनाय लुबैनाय बेखौ आं लुबैयो आरो